खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। त्रिपुरानि साबा बीजेपी एमएलए आ कंग्रेसनि सुप्रिम राहुल गांधीखौ लोगो हमदों। मालिया गावनि टेरेनपारायाव ड्राइभिं लाइसेन्स गैयिनि पुलिसजों 15,000 जुरिमाना फोनांजानानै सासे लाइमोना सुइसाइड जादों। सनेरपुरनि आरिमरा सापरियाव हाग्रानि मैसोआ न'आव फिसिनाय माबा मोसौ आरो मासे मैसोखौ बुथारदों। मध्य प्रदेश सरकारा ग्वालियर बिरखं गाथोनाव जाब्रबथाय जाहोनायनि दायाव बिरखंनि पाइलटनिफ्राय 85 कौटि रांनि जुरिमाना फोनांदों। अरुणाचल प्रदेशनि खामेंआव गोमानाय सा-7 इन्डियान आर्मिखौ थैबाय होननानै फोसावबाय। कर्नाटकआव धोरोमारि दाङाबाजिनि थाखाय स्कुल कलेजफोरखौ सानथामनि थाखाय बन्द फोसावबाय। बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै अनुराग गैला बिबान आजावसिगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। 2023नि त्रिपुरा विधानसभानि बिसायख'थि जागोननि सिगां त्रिपुरायाव बीजेपीनि साबा एमएलए कंग्रेस दोलोनि सुप्रिम राहुल गांधीखौ लोगो हमदों। बिनि उनाव सानै एमएलए फारि सुदीप राय बर्मन आरो आशीष कुमार मोनहा मावख'आरि नेमखान्थिजों एआईसीसीनि गाहाय मावख'आव कंग्रेस दोलोआव हाबफैदों। नाथाय साथाम एमएलएआ माखासे जाहोननि थाखाय कंग्रेस दोलोआव हाबनो हाथ'वाखैसै होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ समाव त्रिपुरा बीजेपी दोलोनि गासै 25 एमएलएफ्रा कंग्रेस दोलोआव हाबहैगोन होननानै सुदीप राय बर्मनआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आथिखालाव त्रिपुरानि गिबि मन्त्रि बिप्लब देबनि दैदेननाय बीजेपी सोरखारा बायथ'आब्लाबो फैगौ 2023 मायथाइयाव कंग्रेस दोलोनि खुंथाय फैगोना रोखा होननानै सुदीप राय बर्मनआ बुंबावदों। गुवाहाटी नोगोरमानि मालिगाव टेरेनपारायाव नुर आली मुंनि सासे लाइमोना ड्राइभिं लाइसेन्स गैयाजासे गावनि बिदानि बाइकखौ सालायनानै पर्लुमुक थानानि पुलिसजों 15,000 रां जुरिमाना दाबि जानानै गावखौनो फोथैनानै लादों। नखरनिया फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव नुर आलीआ लाइनार लाइसेन्स दंमोन, नाथाय गुबै लाइसेन्सखौ मोनथ'वाखैमोन। पुलिसआ 15,000 दाबिनायाव गावनि आखायाव थानाय 500 रांखौ पुलिसनो होनानै गाव न'आव फैदों, नाथाय बाइकखौ पर्लुमुक थानायाव गारबोदोंमोन। सनेरपुर जिल्लानि आरिमरा सापरियाव लावख'वा हाग्रामानिफ्राय फैनानै मासे मैसो बेरहाया न'आव फिसिनाय गासै माबा मोसौ आरो मासे मैसोखौ बुथारदों। बे जाथायनि सायाव जायगानि रायजो राजाया हाग्रा बिफानखौ खावलायदों दि जाहाथे गोख्रैनो बै हाग्रानि मैसोखौ लावख'वा हाग्रामायाव होनानै दोनहैफिनो। मानो होनोब्ला आथिखालाव बै मासे मैसोआनो ओनसोलाव जोबोद दुम-दाखाल खालामगासिनो दं। जायगानि मिथिंगा मोजां मोनग्रा सौरभ बरकटियाया बुंदों दि जुदि हाग्रा बिफाना थाबैनो राहा लायाब्ला बै हाग्रानि मैसोआ आरोबाव गोबां मैसो एबा न'आव फिसिनाय जुनारफोरजों लोगोसे गोबां सुबुंनि जिउखौबो खहा खालामनो हागौ। थांनाय 2021 मायथाइनि सिगां बाहागोआव मध्य प्रदेशनि ग्वालियर बिरखं गाथोनाव कभिड-19 मुलि आरो मुवा बेसाद रोगानाय गंसे बिरखंआ लेन्डिं खालामनाय समाव हरखाबै जाब्रबथाय जानायाव बिरखंनि पाइलटनिफ्राय मध्य प्रदेश सोरखारा गासै 85 कौटि रां जुरिमाना फोनांदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिरखं गाथोननि हख्लायाव बिरखंआ सौदावहैनानै बिरखंआबो थेर-बेथेर जाफ्लेदोंमोन। बिरखंआव थानाय कभिडनि मुलि आरो मुवा बेसादफोराबो गोबां खहा जादोंमोन। जाहोनाव मध्य प्रदेश सोरखारा गावनि बिथिंनिफ्राय मोनसे नायबिजिरनाय कमिटि दानानै जाथायनि सोमोन्दै नायबिजिर होदोंमोन। नायबिजिर कमिटिनि रिपर्टखौ मोनखांनायनि उनाव बिरखंनि पाइलट मजिद आदार हुसैन आरो को-पाइलट शिव जयसवाल मोननि बेरेखायै मध्य प्रदेश सोरखारा गासै 85 कौटि रां जुरिमाना एबा खहा सुंनाय होनांगोन होननानै दाबि खालामदों। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला बै बिरखंनि गुबै बेसेना 60 कौटि रां आरो बिरखंआव गासै 25 कौटि रांनि मुवा बेसाद दंमोन। आथिखालाव मोन्नैबो अनजिमाखौ दाजाबनानै गासै 85 कौटि जायो। बे बिथिङाव नायबिजिर कमिटिनो पाइलट मजिद आदार हुसैनआ बिरखंआव थानाय ब्लेक बक्सखौ मोजाङै नायबिजिरग्रोनांगौ होननानै दाबि खालामदों। नाथाय बिनि बुंनाय एबा दाबिखौ नायबिजिर कमिटिआ जेबोखौनो खोनासङाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। अरुणाचल प्रदेशनि खामें सेक्टराव सा-7 रैखाथि हानजा एबा फाइखि गोमानानै थानाय इन्डियान आर्मी जवानफोरनि गोथै सह'खौ आथिखालाव बोखांनो हाबाय। मख'जाथाव दि थांनाय रबिबारखालि अरुणाचल प्रदेशनि खामें सेक्टराव इन्डियान आर्मीनि मोनसे पेट्रलिं हानजानि सायाव गोजौ हाजोनिफ्राय हरखाबै बरफ गोग्लैसिनदोंमोन। बे बरफ गोग्लैसिननाय जाथायाव इन्डियान आर्मीनि सा-7 जवानफोरा बरफजों फबजानानै गोमानानै दंमोन। आर्मीनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव इन्डियान आर्मीनि पेट्रलिं हानजानि सायाव बरफ
गोग्लैसिननाय जायगायाव रैखा खालामग्रा हानजाया नागिरनानै आथिखालाव बिसोरनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय। बेखायनो आर्मिया रोखा जाबाय दि गासै सा-7 गोमानाय जवानफोरा रावबो गोथाङै थायाखैसै। कर्नाटकआव हरखाबै जानाय धोरोमारि दाङाबाजिखौ नोजोर होनानै आथिखालाव कर्नाटक सोरखारा गासै स्कुल कलेजफोरखौनो सानथामनि थाखाय बन्द फोसावनो गोनां जादों। मख'जाथावदि थांनाय जानुवारि दाननिफ्रायनो कर्नाटकआव मुस्लिम आइजोफोरा बुरखा गाननायनि थाखायनो फरायसाफोरनि गेजेराव गावजों गाव दावराव-दावसि जादोंमोन। कर्नाटक उडुपीनि महात्मा गान्धी गभर्नमेन्ट पि.इउ. कलेजाव साद' मुस्लिम फरायसाफोरा बुरखा गाननानै कलेजाव फैनायखौ केम्पासनिफ्राय होखार हरदोंमोन। बेनि अनगायैबो मुस्लिम आइजोफोरनि बुरखा गाननायनि थाखाय माखासे लाइमोन सेंग्राफोरा जयै लामा गिदिंनानै जय श्रीराम स्ल'गानजों लोगोसे गोमो सि गोदोनायाव लाना लामा हान्थिदोंमोन। बे दावबायथिंनाय समावनो मुस्लिम आइजोफोरनि गेजेराव अन्थाइजों खुबैलायनाय जाथायाबो जादोंमोन, जायनि थाखाय कर्नाटक पुलिसआ फर्स बाहायनो गोनां जादोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे जाथायनि थाखाय कर्नाटकआ गासै स्कुल कलेजफोरखौनो सानथामनि थाखाय बन्द फोसावथ'बाय आरो साबा मुस्लिम आइजोफोरा कर्नाटक हाइ कर्टआव पेटिशन गथायदोंमोन आरो आथिखालाव कर्नाटक हाइ कर्टआव हियारिं जागासिनो दं। आसामाव गोजौ थाखोनि 3 मावख'गिरिनि सोलाय-सोल'। बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै आथिखालाव आसाम हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आइ.ए.एस. अफिसार अनुराग गैला बिटिसिनि गोदान प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै बिबान आजावसिगोन। नाथाय बेबो गावनि थाखानाय सिगांनि बिबानाबो थाबावगोन। आथिखालाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिबाना एडिशनेल चार्जआवसो थागोन। ओजोंहाय आथिखालनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चान्तानु गायतमारिया आसाम सेक्रेटारियाव पार्सनेल आरो पेन्सन बिफाननि कमिशनार एन्ड सेक्रेटारि बिबानाव पस्टिं जाबाय। थामथियाव आथिखालाव पस्टिं एन्ड स्टेशनारि बिफाननि सेक्रेटारि नीरा गोगोई सनवाला बराक सेरफां आरो हाजो ओनसोलनि अनसाइ बिफानाव एडिशनेल कमिशनार बिबानखौ आजावगोन होननानै चिफ सेक्रेटारि पार्सनेल बिफाननिफ्राय बिथोन ओंखारदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।